दिनै फुंनि 7:50 6.1 रिक्टार स्केलाव मावनाय गिख्रंथाव बांग्रिजों हादरनि खना खनला गोबां जायगाफोराव गोबां खहा जानायनि खौरां मोननाय जादों। दिनै बे गिख्रंथाव बांग्रि मावनायजों भैरबकुंडनि समायना हाजो थिलाखौ गिसिखानाय नुनो मोननाय जादों। गोबारै 6.1 रिक्टार स्केलाव मावनाय बे बांग्रिनि जाहोनाव भैरबकुंडनि ओनसोलावबो हाजो गिसिखानायखौ नुनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो गोबां ओनसोलफोराव बिल्डिं न' आरो कन्स्ट्राक्शनफोरा क्रेक जानायनि खौरां मोननाय जादों। आसामनि गोबां ओनसोलफोराव बिल्डिं आरो कन्स्ट्राक्शननि थावनिफोर गैयैलाय बेबायदि गेदेर बांग्रि फैसेयावबो सुबुं जिउ खहा जानायनि जेबो खौरां मोननाय जायाखैब्लाबो गोबां आबाद फोथार आरो दैमा दैसाफोराव हा गावनानै दै ओंखारनाय जाथायफोरखौ नुनानै बयबो गिखांदों आरो सोमोनांदों। धेकियाजुलिनि सा सोनाब ओनसोलनिफ्राय सोमजिनाय बे 6.1 रिक्टार स्केलाव मावनाय बांग्रिया सा सानजा भारतजों लोगोसे बांलादेश, म्यानमार, भुटान आरो चाइनायावबो गोहोम गोग्लैनायखौ नुनो मोननाय जादों। धेकियाजुलि, अरां, रौता, बर'बाजार, दलगाव, अदालगुरि, खालाइगाव, मंगलदैनि गोबां ओनसोलफोराव हा गावनानै दैनि फुंखा ओंखारनाया बांग्रिनि गोख्रैथिया खम नङामोन बेखौ थारैनो फोरमान खालामदों।